खुलुमबाय रायजोफोर जोङो जेसेबां बर' मानसिफोर दङ गासैबो जोङो दावहा फिल्मखौ हयथ' नायजोबदो आरो जायफोरा नायाखै बिसोरबो नायनाया मोजां मानो थाखाय बे दावहा फिल्माव ड्रामानि थ्रुयै मा खोन्थिदो जोंनो न'खर गंसेयाव जुदि बिहामजो आरो बिखुनजो खानैबो जुदि माने एखे जेदा जेदि टाइपनि जायोना खानैबो समान समान जायोबा बे न'खराव कुनु दिन सुख शान्ति जानो हाया गतिके थिग बिदिनो जायखिजाया सम्बन्धआवनो सासे जुदि एसे सिं जानानै थायाबाथाय जुदि सानैबो सोरबा हौवा हिन्जावानो जाथो हौवाया फंसे होननायाव जुदि हिन्जाव फंनै होनो आरो हिन्जाव फंनै होनाव हौवाया फंब्रै होनोबाथाय बे न'खराव कुनु दिन सुख शान्ति जानो हाया दावराव दावसिया हदाय जागासिनो थागोन बेखौनो बे फिल्मनि थ्रुयै खोन्थायदो नोंथांमोना नायखादो जानो हागो आङो थेवबो सानदो खनसे नोंथांमोननो माने गोसोआव खोलैना होनि बे फिल्मनि थ्रुयै मा जोंखो माने मिथिहोनो लुगैदो मा मेसेज होदो बे फिल्मनिफ्राय बांसिन जोङो न'खरफोराव नुनो मोनो माने गोदान गोदान बिहामजो लाबनायनि उनाव मास मोनसे मास मोननै उनाव एसे माने पुराना जालांबा बे न'खराव जुदि बिहामजोआ सिं जानानै माने थाबाय थायोबा बे न'खराव एसे शान्ति थायो आरो किसुमान न'खराव बिखुनजोफोराबो हमना ला बुजिना मोना नाथाय बिखुनजोफोरा मा सानो निजेनि फिसाजोखौ सानो दि मालायनि न'खराव हाबा हरनानै खोब शान्तियै थाथो मोजाङै थाथो नाथाय मालायनि फिसाजो खासे लाबनानै निजेनि न'खराव मानो बे खोन्थाखौ साननो हाया बेखौनो जोङो दिनै मोजाङै रायलायगोन मानिफ्राय बेबायदि प्रब्लेमा फैयो जों नुनो मोननाय बायदि बांसिन न'खरावनो बिखुनजोफोरा माने मालायनि फिसाजो लाबनानै बेबायदि खामानिफोरखौ माने अत्याचार टाइपनि किसुमान हयथ' सह्य खालामनो थानाय बिहामजोफोरा सह्य खालामना थायो आरो जायफोरा सह्य खालामनो हाया बिसोरो मा खालामो उल्थायै माने नांलायलायनाय जायो आरो बिनिफ्रायनो हौवानो खोन्थाना होबा हौवायाबो रायबाय बिदिनो नांलाय खमलाय जानानै बेलेग जालायनाय माबानाय बेफोर खोन्थाया जोंना हाबानि उनाव जाफैयो दा हाबा जायैनि सिगां बयबो एखे लोगो थायो न'खर गंसेयावनो खिन्थु बिहामजो खासे फैनाय लोगो लोगो मानो बेलेग जानो गोनां जायो बे मोनसे खोन्थायानो जाबाय बिहामजोजो बिखुनजोजो जेराव माने समान समान पावारनि जागोन ना खानैबो माने जेदा जेदि नों होननो हागोबा आंबो होननो हागो रावबो माने सिं जाना थाया बे न'खराव बांसिन माने बेलेग जानाय माबानाय बेफोर बाथ्राया ओंखारफैयो किसुमान बिखुनजोफोरनाबो माने बे मोनसे दस दङो मा निजेनि फिसाजोआ 8टा बाजायालागै उन्दुना थाथो नाथाय बिहामजोआ 5टा बाजायावनो उथिनानै न' स' सिबनांगोन माबानांगोन उथियाबाथाय फंनैसो बाथ्रा खोनासंनांगोन दा बेरे फुङावनो सोरबा उन्दुना उथिनानै मानो फंनैसो बाथ्रा खोनासङो दा सोरबा बुजिनाय हिनजावबाथाय खोनासंनानै थागोन आरो जाय माने एसे उल्था टाइपनि सह्य खालामनो थानो हायो बिसोरो उल्थायै नांलाय हरफिनगोन गतिके फुङावनो बिदि दावराव दावसि जायो बांसिन हौवा मानसिफोरा आसलते सह्य खालामना थायो फिसा फेनला बाथ्राफोरखौ गुरुत्व होआ नाथाय हिनजावनि कें कें होनबाय थानायफोराव खेस खेस जेब्ला होनबाय थानायाव सानसे नङा सानसे हौवाफोराबो माथा गरम जाजोबो खामानिफ्राय फैबाय फैनानै न'आव दसे रेस्ट लानो होनना सानो बे टाइमावनो जुदि न'आव बिखुनजो बिहामजो बिदि माने नांलाय खमलाय जाबाय थायोबाथाय हौवायाबो माने माथा गरम जानानै मा होनो दा सोरखौ गारनो बिमाखौबो गारनो हाया हिन्जावखौबो गारनो हाया बै उनाव थांनानै माने हिन्जावनि फाल जानो लागा जाथारो मानो हिन्जावखौ सिर जीवन बिनि थाखाय बियो हाबा खालामना लाना फैदो दा बिमानि थाखायथ' आरो हिन्जावखौ होखारहरनो हाया आरो बिमाखौबो एखरनो हाया ओरैबायदि माने टेनसनाव गोलैयो हौवाफोरा आरो बेफोर कारनावनो बांसिन बेलेग जानाय माबा जानाय बेफोर खोन्थाया फैयो बिनिखायनो आं होनदो जायफोरा दावहा फिल्मखौ नायाखै नोंथांमोना नायनानै ला जोबोद मोजां फिल्म बियो मोजां मेसेज होदो न'खरफोराव बेबायदि जानाङा होननानैसो
खिन्थु जोङो सानो मा माने बांसिन बे फिल्माव नायनानै जोङो एक्ट्रेसखौ बांसिन जोङो सापर्ट खालामो बहुत मानसियानो एक्ट्रेसखौ नायनानै सापर्ट खालामो मोजाङानो जादों बिदि माने बिखुनजोखौ बिदिनो खालामनांगौ नाथाय बेबो नङा किसुमान बयनिबो माने माइन्डफोरा सेम नङा किसुमाना मालायनिफ्राय बिहामजो लाबोनायनि उनाव बेबायदि एसे खामानि जाबसिनना होनाय माबानाय बेफोर सभाबा दं नाथाय सह्य खालामलांनो हाबाना बे न'खरावबो खान्थि थानो हागोन बेसेबां खस्थ' होनो सानसे नङा सानसे बेबो माने बुजिथारगोन जेमान जेद नांबाबो नों माने हिनजावफोरा जुदि बिहामजोफोरा जुदि सह्य खालामना थाबाय थायो होमबा बिखुनजोआ सानसे नङा सानसे जेनथारनांगोन मानोना बेसेबां अत्याचार खालामनो दा जोङो बयबो मिथिगौ आर्मि साख्रिफोर मावनो थांबा माबायदि ट्रेनिं होयो दा बिखुनजोआथ' बिहामजोखौ इमान बेबायदि ट्रेनिं होआ बा बेबायदि खस्थ'बो होआ नाथाय आर्मि साख्रि मावनाय जायफोरा मावनानै फैदो बिसोरनाव सोंनानै नायबाथाय नोंथांमोना मिथिगोन जे आर्मि ट्रेनिंआ मा रखम 9 मास ना मा बिथांमोननो ट्रेनिं होयो बै ट्रेनिंनि 9 मासआ माबायदि बिसोरनाव सोंबा नोंथांमोना मोजाङै मिथिगोन दा बे ट्रेनिंखौनो खस्थ' होननानै जुदि गारनानै फैयोबा मा जाखो लाइफआ सेस बिदिनो न'खरफोरावबो खाथियो बे बाथ्रायानो बिहामजोफोराबो एसे खस्थ' मोनबानो दि माने नांलाय खमलाय माबानाय बेबायदि खालामनांगो बेबो मोजां नङा बेखौनो आं नोंथांमोननो माने खोन्थानो सानदोंमोन आरो जायफोरा भिडिअखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौ आंनिसिमबो बावहर गोजोन्थों।